खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि खारगाव जोंमा लाइब्रेरि काम क्लाबा सनाथि मायथाइ फोरबो फालिदों। कक्राझार सहरनि साखाथियाव थानाय खारगाव जोंमा लाइब्रेरि काम क्लाबा सनाथि मायथाइयाव हाबबाय एबा 50 बोसोर आबुं जाबाय। नंगौ दिनै खारगाव जोंमा लाइब्रेरि काम क्लाबा 50 बोसोर आबुं जाबाय। बे 50 बोसोर एबा सनाथि मायथाइ फोरबोनि दिनै फुंबिलि समाव फिरफिलाखौ बिरहोयो खारगाव जोंमा लाइब्रेरि काम क्लाबनि आफादगिरि मनिराज बरगयारिया आरो हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय केकखौ हायो गायसनगिरि नेहाथारि उत्तम गयारिया। बे खारगाव गामिनि खारगाव जोंमा लाइब्रेरि काम क्लाबा 50 बोसोर आबुं जानायजों लोब्बा लाखिना गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिबो लागोनखौ खारगाव जोंमा लाइब्रेरि काम क्लाबनि आफादगिरि मनिराज बरगयारि बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायथियो। नंगौ दिनै 15 नभेम्बर बे 15 नभेम्बराव जोंहा दिनै जोंनि सनाथि मायथाइखौ लोब्बा लाखिनानै दिनै गेलेनाय हारिमु बादायलायनायबो जों दिनै हाबाफारि लादों। बे हाबाफारि लानायनि सिगांनो जोंहा दिनै फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बेखौ जोङो मावफुंखांबाय आरो दिनै 1975 आव गायसननाय खारगाव जोंमा लाइब्रेरिया दिनै 50 बोसोर आबुं जाबाय। बे 50 बोसोर आबुं जानायनि दिनै सनाथि मायथाइ फालिनायाव जोङो 50 बोसोरनि जोङो केकबो हाबाय आरो गेलेनाय हाबाफारि बायदियै जोङो दिनै हाबाफारि बायदियै आवगायलांनो जोङो साखाफारा दिनै जोङो हाबाफारि बायदियैनो जोंनि फिरफिला बिरनायखौ आरो मुंख्लंफोरनो रुंसारि जालांनायफोरनो जोङो बिबार बावनायजों लोगोसे जोंनि मास्कट बेखेवनाय बे हाबाफारिखौबो जोङो लाखांबाय आरो जोंनि 50 बोसोर आबुं जानायनि दिनै फाउन्डारफोरनिफ्राय जोङो केकबो हानानै जोङो गोसो खुसियै जोङो रंजा बाजा खालामनो हाबाय। दा जों हाबाफारि बायदियै जों दिनै सनाथि मायथाइनि जाखिनि हाबाफारि लानाय गेलेमु बे हाबाफारिखौ जों आवगायलांनो थाखाय जों दिनै समजों लोगोसे गथ'फोरनो बारनाय गेलेनाय जों बे हाबाफारि बायदियै जों आवगायलांनो थाखाय जों दा नाजालांसै। दा दिनैनि हाबाफारि बायदियै जों आं आफादगिरि जानानै दिनैनि हाबाफारि बायदियै बे हाबाफारिखौ मावफुंलांनायनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय जाफुंनायनि मिजिंखौ लानानै आंनिखिनि बुंनांगौआ बेनोसै। खारगाव जोंमा क्लाबा नैबे 50 बोसोर बेसेबां जेंना जेंगोनाजों सौसिबोनांगौ जायामोन? 1975 लानानै गोबां खस्थ'जों भुगिबोदों। 1975 आव जों गोबां फाउन्डारफ्रा गायसनगिरिफ्रा रुंसारि जालांबाय। दा बिसोर रुंसारि जालांनायनि उनावहाय जोंखौ मोनसे थुलुंगा होबोदों। बिसोरनि उनाव जों दिनै दा आफादगिरिनि बिबान लानानै जोङो हाबाफारि बायदियै खारगाव जोंमा लाइब्रेरि क्लाबखौ मोनसे फोजौखांनायनि इयुन जोलैखौ जोङो थुलुंगा होलांनायनि बिबानखौ लानानै जों दिनै हाबाफारि बायदियै जोङो मावलांगासिनो दं आरो इयुनावबो जोंनि मावनायखौ नोजोर बोनानै इयुन जोलैयाबो बिदिनो जोंनि जि खालामलांनाय हाबाफारिखौ नोजोर बोनानै बेबादिनो खालामहैयो बेखौबो आसा खालामनानै थादों।